भारत सरकारनि बिथोन बायदियै आरो जोंनि ब्रह्म धोरोमनि बिथोन बायदियै गोजौ लेभेलनिफ्राय अर्डार फैनाय बायदियै दिनै बानुगाव ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा दिनै बे इन्डियान सरकारनि भारत सरकारनि बिथोनखौ लानानै 75थि उदांस्रि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै ब्रह्म धोरोम सिबियारिफ्रा दिनैनि बे फुंनि समाव फिरफिला बिरहोदों। जोंहा इन्डियान कन्स्टिटिउसननि बिथोनखौ लानानैनो जोंनि रायजो राजा गासैखौबो दिनै बेहाय नुजाफैनानै गाजा गोमजायै फिरफिला बिरहोनायाव बाहागो लाफैनाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेखौ बुंनानै जोङो मोनसे हादरनि रैखाथि होनो नागिरनाय हादरनि जे गोनांथार थांखिफोरखौ जाहाथे जोंनि हादरजों लोब्बा लाखिनानै जोंनि गामिनि धोरोम सिबियारियाबो गासैबो हाबाफारियाव नांथाबनानै थायो आरो हादरखौ जौगाहोनायाव हेफाजाब होयो। बेखौ लानानैनो आङो फंनैसो बिबुंथिखौ बाहायनो फोजोबबाय। गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि नीति आदर्शखौ फालिनानै थांनानै थानो मोजां मोनग्रा आइजोफोराबो दिनै हाबाफारिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों। दिनै 15 आगस्ट थामहिनबा भारतनि उदांस्रि सान लोगोसे स्निजिबाथि भारत उदांस्रि सान लोगोसे दा बे भारतनि उदांस्रि सानखौ जोंनि आसाम सरकारनि गिबि मन्त्रि मानगोनां हिमन्त किशोर शर्माया जोंनि दुलाराय ब्रह्म धर्म परिचालना समितिनि दैदेनगिरिफोरनो बिथोन हरनाय मथे दा गुबुन गुबुन गामिजों लोगोसे जोंनि बानुगाव ब्रह्म धोरोम सिबियारिफ्राबो दिनै बे उदांस्रि सानाव जोबोद माने रंजानायजों गोसोआव मोनसे गोजोननायजों जोङो गुबुन गुबुन गामिफ्राव फालिनाय बायदि जोंनि बानुगाव गामिनि ब्रह्म धोरोम सिबिसुलि आइ आफामोनखौ जोङो जयै लानानै दिनैनि बे गोथार 15 आगस्ट उदांस्रि सानखौ जोङो फालिफुंनाय जाबाय। बेखिनिखौ बुंनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ आं फोजोबबाय। गोजोन्थों। दिनैहाय 15 आगस्ट थामहिनबा 1947 सननि 15 आगस्ट समावहाय भारतआ उदांस्रि जानानै थांदों। दा बेखौ बेनि उनाव नुवा माथो गाहायाव थानांगोन ना बे गोजौआव थानांगोन आं खालामनो जि फुंनिल' बुंनांगौ साबधान बिश्राम बेल'सो साबधान बिश्राम बयबो खनदै खोथा बुंखाला दा खननोसिम मावखौ माबानोसै र' आं एसे फोरोंनो साबधान बिश्राम खालामनो बिसोरबो थायो जाबाबो खालामनानै हरनो बेखौ नाङा दानो फेरेद होननानै बुङोब्ला सोरदावबा सोरदावबा गोसो थालाबायनायफ्रा सेन्टिमेन्टआव फैनानै रेडि जानायखौ खोनो फेरेद बहाबा गोसो जानानै थांनाय बबावबा खोथा माबा गोसो जानानै थानायफ्रा
गोसोआव गो हाबनाय जायो आरो ओमफ्राय रिबि थानाय जायो फेरेद होननानै बुङोबा बिदि जायो ओमफ्राय साबधान होनोबा एकदम गोसो मोदोम जिउखौ एकदम साबधानै थानांगौ आखाइ आथिं साबधान जानांगौ आखाइया लोगो जानांगौ आथिङा ओरैहाय जानांगौ साबधान बेयो साबधाना जाय बुंदों बेखौ गोसोआव लानानै माबा बिश्राम होनोबासो नोरैहाय जानांगौ आखाइया ओरै जानांगौ आथिङा गावलांजादो आखाइया ओरै उनाव बे बिश्रामबाथाय नोंसोरो जेरै मोनो ओरै सिगांनि बादि थाबायनो हाबाय गोसोखौ हगारनो हाबाय बेबादि आरो ओमफ्राय साबधान होनबाथाय खुनु लोरदनो मोना खुनु गोसोफ्रा गोजानाव थांनो मोना बेबायदि ओंखायनो माबानांगौ खोथाल' बुंगोन ओरैनो ओमफ्राय साबधानैनि जोङो थानानै ओमफ्राय नैबेखौ बोख्लायनाय लोगो लोगो साबधानै थानानै जोङो बोख्लायनाय लोगो लोगो सेलुट खालामनांगौ बिबारा गोलैजोबनांगौ सेलुट बिनिफ्राय जनगण खननानै ओमफ्राय खनखांबा जय हे जय हे जय होनोबा आखाइया ओरै फैफिनदो फैयोबा साबधानाव बिनो थाफिनबाय ओमफ्राय आं बिश्राम होनोबासो ओरै खालामदो होमबाना जाजोब्बाय बेबायदि आरो जानला मोनला जानो मोननाय नङा सेलुरा आखाइ थाइनैल' दाहोलै मैया बायदि आसि थाइनैल' बादा ओरैहाय नङासै आसि थाइनैल' गिदिंजोबनांगौ सेलुट बिदिसो खालामो बानायोमोन सिगां बन्दे मातरम होननांगौ भारत स्वाधीन की जय होनांगौ आंनि बाथ्राखौ जों माने एसे माबा जाहैयो आरोखि बुंफेरा नालाय आं फोरमायला दिनै 15 आगष्ट बे 15 आगष्टआव भारत उदांस्रि सान होनना बुङोब्ला मोनसे समाव ब्रिटिशफ्रा जोंखौ नासयनानै गादबनानै जादोंमोन बेनिफ्राय ब्रिटिशफ्रा जेब्ला भारतखौ 15 आगष्टआव नागारलांदोंमोन दा बे ब्रिटिशफोर गाग्लोबफैनायाव जोंनि गोबां सुबुंफ्रा जिउ खहा जादोंमोन बे जिउ खहा जानायनि थाखाय जोंहा मोनसे कन्डलेन्स बायदि 1 मिनिटसो सिरि थाजोबनांगौ आरो बयबो फेरेद साबधान विश्राम साबधान जनगण खननो गोरोंफ्रा सिगां खननो रोङाबा बेफोरखौ बासा खननो रोंखायोना खनग्रो होनदो मोजाङै बेफोरखौ खनग्रो ओरै आदानथिंजायबो इसे नांबावगोनदां इसे बोखोजाबावो बोगथाबथारलै বন্দে মাতরম বন্দে বন্দে রাষ্ট্রীয় সঙ্গীত শুরু করো।